बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव नोंथांमोननो दिनै गोदान निउस आपडेट लाना फैदो दिनैनिफ्राय फार्स्ट निउस आपडेटनिफ्राय बड' एन्टारटेनमेन्ट चेनेला लाबोगासिनो दं दिनै नेक्स्ट भिडिअनि थाखाय रेडि जानानै था गाबोननो मोनगोन फुल कमेडि बिथांमोननि भिडिअखौ नुगोन होननानै आसा खालामबाय। दानिया फैदो हेलेना दैमारि बिथाङा मैया बेलासियाव कारेन्ट सर्ट जानानै गावनि रुमाव दा बिथाङा डक्टरनियाव फाहामथाय लागासिनो आसा खालामो बिथाङा थाबैनो हामनानै मोजां जाफिनगोन होननानै। दानिया फैदो नेक्स्ट निउस आपडेटआव बिथां गेमस्रि दैमारिया गावनि चेनेलाव लाबोगासिनो दं मोनसे गोदान भिडिअ बिथाङा गावनि चेनेलनि कमेन्ट्सआव पस्ट खालामदों जेराव लिरदों बिथाङा थाबैनो आंनि GT प्रडाक्शनाव गुबुन गोदानै जाखांफुनाय एक्टर एक्ट्रेसनि गोदान बड' मिउजिक भिडिअ नुनो मोनसिगोन आसा खालामो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामगोन आं हाजासे हेल्प खालामनो नाजागोन बड'नि कालचारखौ एसेबाबो जौगाहोनो आरो दाब दाब जायगा एबा गामि सिंनि टेलेन्टखौ नायना सेन्स होनाय जागोन मानोना आं निउट्रिजम आरो फेवरिजमखौ एकदम सापर्ट खालामना जायनाव टेलेन्ट थागोन बेखौनो हेल्प होनाय जागोन गोजोन्थों बिथाङा बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामबाय। फैदो दानिया नेक्स्ट निउस आपडेटआव लास्ट निउस आपडेटआव बिथां प्रान्जल नार्जारिया गावनि चेनेलाव 100K जानायनि गिभअवेखौ दिनै लन्च खालामबाय। बिथाङा बे भिडिअनि कमेन्ट खालामनो होदों बिथाङा गाव सेलेक्ट बानायगोन सोरनि कमेन्टखौ होयो बिथाङा कमेन्ट बेकाराव खालामा होनना बुंदों बिथाङा भिडिअखौ नायदो एसे। बे गिभअवे बान्थाखौ नोंथांमोननो होनो आखायाव लादों। बे गिभअवे बान्थायानो जाहैबाय फार्स्ट प्राइजआ जाहैबाय 1000, सेकेन्ड प्राइजआ जाहैबाय 700 आरो थार्ड प्राइजआ जाहैबाय 500। नोंथांमोना बेहाय जेबो खालामनाङा, बेहाय नोंथांमोना मोनसे लाइक खालाम आरो मोजां कमेन्ट खालाम। जायनि कमेन्टआ बांसिन मोजां जायो आं बेनोनो हरगोन। माने आं हारसिं नायगोन आरोना एबार आङो इउटुब कमेन्ट पिकाराव होआ। माने इउटुब कमेन्ट पिकाराव होबाथ' सासे सानैल' देरहायोना, बेहाय कमेन्ट पिकाराव कमेन्ट होनांगौ आरो बेहाय जानला मेरला कमेन्टआनो लाजायो। दा बेनिखायनो आं इउटुब कमेन्ट पिकाराव होआ, आं हारसिंनो गावनि मेगनजों नायगोन सोर सासेनि कमेन्टआ मोजां जादों बै मानसिनो आङो गिभअवे बान्थाखौ हरगोन। नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामलाय बिदिनो जाहाथे बयबो दावगालांनो हायो बर'जों बर'। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।